बेलाखौनो हामबाय मीडिया फ्रेंड्स न दिनै जोंरो कुलाई डिस्ट्रिक्ट हस्पिटाल फाइमानी अमनो कायसा कारण थांनाय 23 तारिखनि घटनाओ जे पुलिसनि यागो सिलाइनि गुलि जानाय जोंनि ताखुक अजित देबबर्मा बन नायनानै फायगा बन नायै ताबो जोंनि जे याकचुक्ति बन चबालाय दंलायो जतन पारानि बर जतन चबालाय दंलायो जत तिप्रासाद दफा हिंजाकनाय र ताई जोंबन तिनि किसा चबालायखा ताई आबुनि यागोल बनि ताबो बेटार ट्रिटमेंट नि दरकार नांगै दंगो जे ताकुलाई हस्पिटाल अब मानथगिया जे बिनि याकुंनो प्रपार ट्रिटमेंट खालामनो थाखाय हिंकाय MRI खायनाय नांगो अ MRI नि बागै बनो खना फुं जराओ आगरतला लांजाकनाय आबुनि बागै जोंबन तिनि नायरुमानि फायलायका ताई बिनि MRI खालाय फायमानि यागुल हायनो हाय बनो तुबुय कुलाई हस्पिटाल न ताइसा हायनो हाय एडमिशन खालायजाकनाय जे हामयासाक ब अरनो दंनाय ताबुक बाहायनो ब साइचुं आचुक बचा आंगै मैया याकुं बेलाय खना साजागो आर साबो बेलाय कतर नं खाबिनि आमो इनका आबुनि बागै जों जत लुकुरकनो सानानि मुसुंगो कयनानि मुसुंगो कायसा बाय जों याक बारक लायनानि बागै सेबा सुबुरु लायनानि बागै जत तिप्रासा दफा तिप्रा हास्तिनि जत रकनो जत तिप्रासा रकनो जों कायसा बाय सेबा सुरुनि बिसिंति खालायै जोंनि ताखुक अजित देबबर्मा दाक्ति हामनानि बागै कायतरनि थाने सुरिओ मतायरंनि थाने दिवायो ताई आमाहाय खालायनो ताइबो गोबां माचिनि पारा बिसिं रगो पुलिस प्रशासन न किरिजागै गोबां मा ताबुक बसा खामिया बिसनाओ कलायजाक 20-30 जना बरक अमाहाय इनजुर्ड पार्सन रक दंगो आबो रकम ब जों तुरुक खालायै हस्पिटाल रगो तुबुय दंगो फुनुगै दंगो आबुनि बागै जतन ताबो कुनु किरिनानि किरि जों पुलिस प्रशासन नि थानिबो पारमिशन नाखा जिनि गोबां मा इनसिडेंट दुखु मानजारक दंगो बरक डाक्टर फुननानि नांगो बरक साकाचनो पारमिशन देखा नरक ताबो डॉक्टर फुनुगै मानो हंगै गाचिनि अरो जे कर्फ्यू तंमानि 163 जारि तंमानि आमो मियानि सालनि सिनि रसावैना हारजाखा ताबु चिनि अ कमलपुर सब डिविजन सान्तिर बाजार मोटामुटी सुस्थ नङै दंगो तुरुक जों अबनो चाइतगै दंगो वामजुई सम्प्रदायनि बरक बाय तिप्रासा सम्प्रदायनि बरक जों मिलिवैनो कायसा मीटिंग चिकन खालायै दंगो एमनकि प्रशासननि थानिबो थांगै जों अ बारतारनो रहरै ताबो मोटामुटी कायसा नर्मेल सिचुएशन फायै दंगो ता किसा जरा नांनाय जों जतन खामा रगायनाय आगेओ जों जेबे तंमानि हायनो ताबो बाहायनो जों जतन मिलिवै मिसिवै जों मा तंलायनाय आबोनो आनि कयमुं जतन सारा त्रिपुराबासी कायसा आतंकङै तंमानि किरिमा खा हाबै तंमानि आबरक जाते बखानि हाकसाल खायतुन ताई जों जतन थानजा बाक्सा खालाय तंलायनानि बागैनो जों वानसुकलायनाय हामबाय आसु।